लोगोफोर आङो दिनै नोंथांमोननो मोनसे जाथाय खोन्थानो नागिरदों। बे जाथायानो जाहैबाय जाथाय नङा, बेयो जागासिनो थानाय मोनसे जाथाय। जों मिन्थिगौ सार्भाइभेल अफ द फिटेस्ट होननाय मोनसे बाथ्राखौ मिन्थिगौ। दा नोंथांमोना बै बाथ्राखौनो आं नोंथांमोननो दिनै दिन्थिनो नागिरदों। बे सार्भाइभेल अफ द फिटेस्ट होननाय बाथ्राया बहा सोलियो फैयो। जों मिन्थिगौ सुबुं हारिया गावजों गाव नायज्लायनो हाया, गावजों गाव नासयलायनाय। खिन्थु बेबायदिनो माखासे जिउआरिफोरनियावबो, फिसा फिसा जिउआरिफोरनियावबो बेबायदिनो नायलायनो हायै आखुवा दङ। दा नोंथांमोना बेखौ नुगोन, आं नोंथांमोननो दिन्थिगोन। फै होमबा नै बियो फांसे आमलाइ बिफां। बे आमलाइ बिफाङाव दङ जोंहा गोबां खैजिमाखौथ' बयबो मिथिगौ। खैजिमा दङ। नै बिफाङाव नायनो हागोन नोंथांमोना, बे गोबां खैजिमा दङ। दा बे खैजिमाजों आरो बिनि गाहायाव दिनै मा जादों, बिसोरनि गेजेराव खैजिमा आरो खुसिंनि गेजेराव मोनसे सार्भाइभेलनि मोनसे दावहा जादों बिसोरनियाव। थ' माबायदि दावहा जादों? दिनै खैजिमाया गावनि रायजो हिसाबै बे दंफांखौ आवग्रिनानै दङ आरो लोगो मोनदों बबेबा जायगानिफ्राय फैनाय हायाव थाग्रा खुसें। खैजिमा बायदियानो बेबो। बिसोरनि हान्जानि गेजेराव दिनै दावहा जालायलायदों। ओरैबायदि गिदिर दावहा बिसोरनिया। नै नायफै नोंथांमोना नुगोन। थ' बिसोरनि दावहाया ओरैबायदि जादों, दा खैजिमा दङ, खैजिमाया नै गोजौ बाहागोआव दङ, ओमफ्राय बेनिफ्राय खुसेङा जोंना नै गाहाय बाहागोआव दङ। बिसोरनि गेजेराव ओरैबायदि दावहा जादों, गावजों गाव अरलायलायदों। खुसेङा खैजिमाखौ अरदों, खैजिमाया खुसेंखौ अरदों। बेबायदिनो गोबां खैजिमानिबो सान्थ्रिफ्रा दिनै बिसोरनि गेजेराव मोनसे दावहारुफोर, बिसोराबो माखासे हानजा, बिसोरनाबो हानजा दङ। दा गोबां सान्थ्रिफ्रा खुसेंनियाबो आरो खैजिमानियाबो दिनै ग्राउन्डआव, नै बेटेल ग्राउन्डआव नै बाव मा जाबाय, थैनांबाय, जिउ बावनांबाय। बेस्राफोर सान्थ्रिफ्रा जिउ बावनांबाय। आरो नै बिसोरो नै अरथिंलायगासिनो दङ। नैबे खुसें मासेखौनो गोबां खैजिमाया अरगासिनो दं। नै बोरैहाय गासिबो बेयाव खैजिमाया ओरै हारनानै दङ, माने फुरा साग्रिद जानानै दङ गोजौथिं। खुसेङा ओरै नै दावखोगासिनो दङ, माने जेनलायलायाखै। दा बेनो मोनसे सार्भाइभेल। बिसोरबो थांनानै थानायाव गावसिनि मा होनो बेखौ टेरिटरिनि थाखाय, गावसिनि जायगानि थाखाय बिसोरबो स्ट्रागोलाव दङ। दिनै दावहा नांनो गोनां जादों। जोङो बुङो मानसि हारिया माने बै हादरजों बै हादर सिमा सेलायनानै जेरोखोम दावराव जालायलायो। थ' जों गोबां बुजिग्रा मानसि हारियानो दावराव जालायलायोबा, आरो बिसोरथ' जिउआरिसो, जायफोरनाव माने साननो हानाय गोहोआ गैया, जोङो बयबो बुङो। खैजिमानावबो बिदिनो आरो खुसेंनाबो बिदिनो। दा दिनै बिसोरनि गेजेराव सोर देरहागोन बेखौबो रावबो डिसाइड खालामनो हाया। एसे बेटेला बेसेबां गोबावसिम सोलियो जोंथ' बेखौ बुंनो हालिया। खिन्थु आङो गोबां बेखौल' दुखु जाबाय जे गोबां खैजिमा आरो खुसेङा गावसोरजों गावसोर जे नायलायनो हायैयाव, सार्भाइभेलनि मोनसे दावहायाव हयथ' गोबां खुसें आरो खैजिमाया जिउ बावनो गोनां जाबाय। थ' लोगोफोर, नोंथांमोननो आङो दिनै बेखिनिखौ दिन्थिदों जे मुलुगाव गोबां जिउआरियानो सार्भाइभ खालामनो थाखाय, थांनानै थानो थाखाय जुजिनांगौ जायो। माखासे प्रब्लेम्सफोरजों, माखासे एनिमिफोरजों माने फेस खालामनो गोनां जायो। दा बे बिसोरनि गेजेराव बिदिनो जादों, खैजिमा आरो खुसेंनि गेजेराव मोनसे दावहाया सोलिदों। दा दावहायाव सोर देरहागोन बेखौ रावबो बुंनो हाया। थ' बेनोसै आङो नोंथांमोननि सिगाङाव जे सार्भाइभेल अफ द फिटेस्ट, जाय फिटसिन, जाय गोहोगोरासिन बिसोर देरहागोन नालाय। दा बेखौ आंथ' बुंनो हाला सोर देरहागोन खैजिमा आरो खुसेंनि गेजेराव। दा नायनोसै सोर देरहायो, बेनो माने फिटेस्टसिन जागोन आरो बे मुलुगाव माने साबसिनै थांनो हागोन। आरो बे खुसेंखौ जुदि खैजिमाया फोजोबनो हायोबा खैजिमाया देरहाबाय, आरो खुसेङा खैजिमाखौ फोजोबनो हायोबा खुसेङा देरहाबाय। दा बिसोरनि गेजेराव सोर फिट जायो बेयो समासो खोन्थासिगोन। थ' बिदिबा लोगोफोर, दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। थेंक इउ।